SmainaoBasumatari गिबियावनो बर' रादाब नायगिर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनै 2026 मायथाइनि 11 जुलाइ दिनैनि माखासे गोनां खौरांफोरानो जादों गिबि रादाबाव दङ सोरखारि साख्रि मावग्रा हौवाफोरनि थाखाय सोरखारनि खाबु दानिफ्राय सासे गथ' जोनोम जानायनि उनाव 2 सप्तानि थाखाय गथ' गोरलैनि बिफायाबो पेटार्निटि लिभ मोनसिगोन होनना मिथिहोदों गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। आसामाव सासेनि बारा हाबा खालामनाय सुबुङा सोरखारि बिथांखिनि खाबुफोरखौ मोननाय नंलिया। साख्रि मावनाय सुबुङा सासेनि बारा हाबा खालामोब्ला लोगो लोगोनो साख्रिनिफ्राय होखारगोन होनना आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों। मुंदांखा मेथाइ खनगिरि रोजाबगिरि सुलेखा बसुमतारी बिथांनि हान्थुनि अपारेशना कलकातानि CK बिरला हस्पिटेल CMRI आव मोजाङै मोजां जालांबाय होनना खौरां मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला बिथांनि फाहामथायनि थाखाय BTC सोरखारनि फारसेनिफ्राय राङारि मदद होनाय जादोंमोन। दिल्लीनि मेजिक बुक एन्ड रिकर्ड मेजिक एन्ड आर्ट इउनिभारसिटिया दिनै सासे समाज सिबियारि आथिखाल BKWAC नि EM प्रदीप स्वर्गयारी बिथांनो डक्टरेट एवार्डखौ केस्टल अफ आर्ट थियेटार फारिदाबाद दिल्लीयाव गथायगोन। 2025 मायथाइनि आसाम प्रकाशन परिषदनि 2025 मायथाइनि बिजाबनि फेलिसिपखौ फोसावदों। 2025 मायथाइयाव गासै 547 लिरबिदां बिजाब मोनदोंमोन। बेनि मादावनो सा 49 लिरगिरिफोरनो बिजाबफोरखौ सायख'नाय जादों। बे बान्थानि थाखाय सायख'जानाय लिरगिरिफोरा 50,000 रां आरो गांसे फोरमान बिलाइ मोनगोन होनना मिथिनो मोन्दों। गणेश फुजा होनानै हाग्रानि जिब जुनार आरो मैदेरफोरा अयथासार खालामनायनिफ्राय जानगाराव लाखिनो राहा खालामदों। धोनस्री हाग्रा डिभिजननि बरनदि वाइल्डलाइफ हाग्रामायाव मैया गणेश फुजा होदों। हाबाफारियाव धोनस्री हाग्रा डिभिजननि DFO जयन्त कुमार ब्रह्म आरो भेरगावनि MCLA दावबायसा बर' बिथांमोना बाहागो लादोंमोन। बर' बिजोंजों फरायनानै बर' थुनलाइ जौगानायनि थाखाय जोंनि साफ्रोमबो बर' सुबुङा खामानि मावनांगौ। साहित्य एकाडेमि बर' सुबुरुन आफादनि सोद्रोमा बरुवा कान्त ब्रह्मनि गोख्रों बिबुंथि। जोंनि राव थुनलाइखौ फोथांना लाखिनो नांगौब्ला जोंनि साफ्रोमबो बुद्धिजिबि मेलेमजिबि राजखान्थिगिरि बर' रायजो राजाफोरा सांग्रां जानांगोन होननानै फोरमायथिदों कामेस्वर बर' बारग' नेहाथारि बर' थुनलाइ आफादनिया। BTCनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथियाव गोख्रों फिननाय होदों। सिन्डिकेट मुंनि डिपार्टमेन्ट गैया होनना हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायथिदों। আপোনাক আৰু জয়ন্ত মল্ল বৰুৱাক কৈছে বুৰ্বক নাই এইটো ডিপাৰ্টমেন্ট PWD ডিপাৰ্টমেন্টৰ কথা কৈছে না সেৰিকালচাৰত না এগ্ৰিকালচাৰত সিন্ডিকেট কিবা ডিপাৰ্টমেন্ট আছে ডিপাৰ্টমেন্ট থাকিলেহে মই চলাব ডিপাৰ্টমেন্টে নাই ষ্টেট গভৰ্ণমেণ্টৰ লগত আছে মইতো দেখা নাই সিন্ডিকেট ডিপাৰ্টমেন্ট বুলি যদি ডিপাৰ্টমেন্ট আছে সিন্ডিকেট তেতিয়া মই চলাম যি পাই তাকে কয় আৰু নাজানে একো নাজানে সিন্ডিকেট ডিপাৰ্টমেন্ট আছে নাকি আমাকতো দিয়া নাই ষ্টেট গভৰ্ণমেণ্টৰ লগতো ডিপাৰ্টমেন্ট নাই ষ্টেট গভৰ্ণমেণ্টৰ লগত সিন্ডিকেট ডিপাৰ্টমেন্ট আছে যদি আছে আমাক ট্ৰেন্সফাৰ দিয়া নাই কিন্তু BTCৰ সিন্ডিকেট ডিপাৰ্টমেন্ট নাই সিন্ডিকেট যদি ডিপাৰ্টমেন্ট থাকিলে হয় তেতিয়া আমি চলাব পাৰিলে হয় ডিপাৰ্টমেন্টে নাই কেনেকৈ চলাব। आसाम आयेन आफादनि रां बावजा जथुम्मायाव मैया बाजेटखौ फोसावबाय जेराव MLA अखिल गगৈ बिथाङा राङारि मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवानि सायाव फिनजाथाय होदों। এনেকুৱা পালমৰা বাজেট এনেকুৱা ধৰণৰ কোনো আঁচনি নোহোৱা বাজেট এনেকুৱা ধৰণৰ কোনো ভিজন নোহোৱা বাজেট এনেকুৱা ধৰণৰ কোনো নিকম্মা বাজেট এনেকুৱা ধৰণৰ কোনো অদূৰদৰ্শী বাজেট জীৱনত মই কেতিয়াও দেখা নাছিলো। আগতে মানুহে সেইকাৰণে কয় বোলে জয়ন্ত মল্ল বৰুৱাৰ কোনো কাম নাই এটা বেয়া শব্দ জন্তুৰ লগত তুলনা কৰি এটা বেয়া শব্দ কয় যে জয়ন্ত মল্ল বৰুৱাৰ কাম নাই বুদ্ধি নাই। এই বাজেটখনে প্ৰমাণ কৰিছে যে বিত্তমন্ত্ৰী হিচাপে জয়ন্ত মল্ল বৰুৱাই সামান্যতম প্ৰতিভা সামান্যতম বুদ্ধি
बिश्वजित दैमारी बिथाङा बर' खृष्टानफोरा माइनरिटियाव थानो ना ट्राइबेलाव थानो बुंनायनि सायाव आसाम केबिनेट मन्थ्रि बिश्वजित दैमारी बिथांनि सायाव गोख्रों फिनजाथाइ होदों नेशनेल क्रिस्टियान काउन्सिल आसाम स्टेटनि आफादगिरि डक्टर समनि सिमां इस्लारिया। थांनाय बावैसो साननि सिगां जोंनि मेलेम भरा मिस्टार बिश्वजित दैमारिया जि स्टेटमेन्ट होदों बेनि आङो 1 नम्बर 2 नम्बर 3 नम्बर आं फिननाय होनो थांगासिनो दं। 1 नम्बराव बिथाङा बुंदों बर' ख्रिस्टियानफ्रा माइनरिटियाव थानो ना ट्राइबेलाव थानो बेखौ डिसाइड खालामनानै बिथाङा बुंदों। हु आर इउ टु आस्क दिस कुइसन? दिनैसिमबो जोंनि बाबा साहेबनि जिनाखि मा होनना बुङो बेखौ संबिजित जोंखौ सोंनो हायाखै बर'आव थानो ना ख्रिस्टियानाव थानो ना हारसायाव थानो ना माहाय थानो दिनैसिमबो जोंनो फ्रिदम होगासिनो दङ मोजां मोननो थाखाय। आरो नोंथाङाथ' बर' नङाना दाख्लै थांनाय समायखिरा एसेमब्लिनि MLA जानाय समाव संस्कृत भाषानिसो नोंथाङा समायखिरा लादों बर' भाषानि लायाखै। दा बे दिनै 110% सियर जाबाय नोंथाङा बर' नङा। दिनै जोंनि मोनखानाय BTC थांनाय बाराव जेनाखि जोंनि बिदा गेदेर आदा लान्थामोना एग्रिमेन्ट एकर्ड खालामनानै सालायबोगासिनो दं दाबो सालायगासिनो दङ। दिनै बे गासैबो BTCआबो नोंथांनि बादिब्ला जेनेरेल जाहैसिगोन। मानो होनना बुङोब्ला जों ख्रिस्टियानफोरखौहाय माइनरिटि खालामब्ला STआ बेसेबां थाबावनो जोंथ' बुंनाय नङा मालाबाबो जोंखौ STआव दोन बा जों STआव थागोन बा माइनरिटियाव थागोन होनना जों बुंनाय नङा। नम्बर 2 बिथाङा बुंदों ओरैबो लायो बर' ख्रिस्टियानफ्रा। आरे ट्राइबेलनि फेसिलिटिया बेसेबां दङ दिनै नोंथांमोन बादि खर' मेलेम गोबां मानसिफ्रानो दिनै होनो हायाखै। दस्राफ्रासो 80% 70% जागासिनो दं जोंनि प्रजेक्टफोरखौ जोंनि थाखा फैसाफोरखौहाय। नों बादि सासे मेलेमजिबि मानसियानो बै थांनाय समाव 1968आव जोंनि बे दिसपुर ST खथाखौ जेनेरेल खालामनानै गालांदों मेलेम बुरजा मानसिया जानानै। नम्बर 3 नोंथाङा बुंदों एबाउट दा कनभार्सन। दिनै कनभार्सन होनना बुङोब्ला धोरोमखौ सोलायनायखौल' कनभार्सन होनना बुङा। नोंथाङा दे एसेमब्लियाव थायो एसियाव थायो बेबो कनभार्सन। जुदि नोंथाङा जुदि कनभार्सन नङाब्ला बै हाग्राबारियाव औवा सिङाव थाहाय नोंथाङा सानजौफुआव दिनैथ' बिराद 40 जानो हागौ आसामाव गोलोम बोथोराव नों दंफां सिङाव थाहाय कनभार्सनखौ जुदि नाङाब्ला। दिनै जों कनभार्ट खालामग्राखा ख्रिस्टियानफ्रा इन्डियायावहाय सिगांहाय निउसपेपार खालामनो सोर खालामदों? पत्रिका बेंगलिनि दा स्टेटमेन्ट इंलिश सोर खालामा? जों खालामदों मिशनारि। दिनै नोंथाङा कनभार्सनखौ जुदि नाङाब्ला बेयाव मिडियायाव फैनानैबो नोंथाङा बुंनो नाङा मबाइलखौ सोर बानाया मिडियाखौ सोर बानाया AK-47 लानानै नोंथाङा दे बडिगार्डखौ लाहोयो बा सिकिउरिटि खालामहोयो सोर बानाया AK-47खौ? गारिखौ सोर बानाया? फ्लाइटखौ सोर बानाया? गासैखौबो जेसेबांनाखि दङ जों दिनै मिशनारिफ्रा बानायग्रोनानै दस्राफ्रा सोलोंनानैसो दिनैहाय नोंथांमोना मोनदों। कनभार्सना हिन्दुनिफ्राय ख्रिस्टियान जानायखौल' बुङा। नोंथाङा आयेन खालामदों केबिनेटआव बे जेबो नङा। Law is by the people for the people of the people. If law is not by the people for the people of the people, if law is making just to deprive any other religious group or underprivileged people, there is no law at all. दिनै अल इन्डियानि जेनाखि जोंनि संबिजित बाबा साहेब आम्बेडकारनि बेनो दिनै जोंनो फ्रिदमखौ होगासिनो दं। नोंथाङा सोर? जों कनभार्सन खालामग्राखा जों गिया जों मोजां मावग्राखा मोजां खालामग्राखा गाज्रिखौ जों खालामा। बेनिखायनो आंनि खावलायनाया बेनो जोंनि दिनै बर' जाथि बर' हारि खौसे जा बेबायदि जिनाखि निष्कृतिनि जिनाखि दिमागनि मानसि लिडारखौ जोङो नेवसिनांगौ नङाब्ला जोंनि बर' जाथिया साफा जासिगोन। जोंनि गासैबो BTCखौबो दस्राफ्रा दखल लासिगोन। बिथाङाथ' थांखाबाय गेरुआव बै समावनो मा जाखाबाय 110% फुलफिल जाबाय। बेनिखायनो आं बेखौल' खावलायदों दिनै गोबांथार बाथ्रा बुंनो गोनां दङ नाथाय इसोरा गियान होथों बुजिनो थाखाय। It is my prayer. So God bless you.